बुबाय ओरैना बुबाय सोर हेलौ लोगोफोर Hi. Hello family members and welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे बसुमतारी इउटुब चेनेल लकेल फिल्मफोराव बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर स' जोङो दा मा होनोमोनलाय बावखुंग्रि हाजो गाखोनो फैबाय आरोना दिनै 13 एप्रिल गाइस दिनै जोङो एडभान्स गाखोग्रोखानोसै आरोना ओमफ्राय गाबोनथ' संक्रान्ति 14 तारिखआव मानसिफोरथ' भिर जायो नालाय दिनै जों एडभान्स गाखोग्रोसै दा जों बेखौनो थांगासिनो बावखुंग्रि हाजो गाखोनो थ' नै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय नङाबाथाय नै नानि दं नालाय ओमफ्राय सासे सेन्देल लानायाव नों बिनानावनि गेट मोनसै मदो पार्किं फिसफ्रा बेसेबां लायो 100 कारना 200नो बाइक स्कुटि 100 फिस ओमफ्राय पार्किं माबाया कारना 200 आरोना फैबा फैदों थाल गैया गेटआ नैबेनो आरोना बारबोबाय जों गेटखौ दाहाय गान दामनानै होख्लायनांगौ जोंहाबो जाय बावखुंग्रि फैयो बायनानै लाबोफाखा गाइस मेथाइफ्रा दैफ्रा माने 10 थाखानानै 20 थाखा जाफैयो आरोना ओरै 50 थाखाना 100 थाखा दामा 1% बारा मदो लामाया गेटनिफ्रायनो थाबायबोनांखायो बेसेबांबा गोजान बिनानावखौ लाबोफानायनि मा होनो बे साजा बेयो सिबाय बामनांबायनो कमल दङ ओरै मेनामोन दङ ओरै बिनानावफोर दं हाब मालाय हनै सेल्फि लागासिनोथार बावखुंग्रि हाजो गाखोग्राफोर लाइन जाहांबाय आरोना दिनैनो एसे बिहिर जाहांखाबाय गाबोनथ' रासिन बिहिर जाबावगोन दिनै 13 एप्रिलावनो बिदि जाहांखाबायबा गाबोन बांसिन बिहिर जागोन आरोना बेनिफ्राय ओरै लामा बुंजोबखागोन गाबोन एडभान्स गाखोफैग्रोखाबाय आरोना जोङो गाइस नै मोनसे बावखुंग्रि जोङो दा थांगासिनो आरोना बावखुंग्रि हाजो गेट मोनफैबायानो आरोना लोगोफोर लांबाय थादो नै ओरै दखान गोजा ओरैबो दखान बबेथिं नायनो दखान सोरबाफोर जुलाफि जानो माने जानो हागोन आरोना गोथाव सोरबाफोर जुलाफि जानो गोसोबा आरामसे नोंगौ मोनफैबाय आरो बिबार रेस्टुरेन्ट नै नामा लागा बिबार रेस्टुरेन्ट हाबफैनानै जाफैनो हागोन जाय जाफैनो गोसो जों फाइनालि गासिबो बावखुंग्रिनि गेट मोनफैबाय आरोना दा नायलांबाय था भिडिअखौ दा मारै जायो हाजोआवथ' गोजौआवथ' फुरा इन्जय आरो दिनैनो बिदि बिहिर जाहांखाबाय बा गाबोनथ' रासिनसो जाबावगोन बिहिरा बावखुंग्रि फेस्टिभेल आरोना जोङो फाइनालि मोनफैबाय आरोना जोङो डाइरेक्ट हाजो गाखोहैग्रोसिगोन जोङो डाइरेक्ट नायलांबाय था भिडिअखौ सान्दुंआबो गोसा जाबाय बावखुंग्रि सिखोलानि बे गाइस ओरै आखाय सना हिन्जावफोरनि खेला दंजोबो आरोना दखानफ्रानो थफसि फालि बायनो गोसोबा बायनो हागोन लाइन दखान जोङो थुरमुस फिथाइ लादों मानो होनबा गोजौआव दा दैबो गांहोयो आरो ओंखामबो जानानै फैयाखै दा एसे मेथाइफोर लाफादों आरोना बायनानै लाबोखादो गोजौआवथ' हजों दाम बारा जाखायो दा बेयाव नै 2 केजि 2.5 केजिनो 80 थाखा होनो आरोना 50 थाखानिनो मोनो हजों टाउनाव बायनानै लाबोफाखा गाइस फैयोबा दाम बारा एसे जाबाय थायो हजों जोङो दा थुरमुस फिथाइ लाखांनो थांगासिनो आरोना लोगोफोर गाखोहैनो लांबाय थादो मानसिफ्रा जांगा दिनैबो बारा बिहिर नङा आरो थेवब्लाबो मानसिफोर बुरजा गाबोनहायथ' बुंफबलायनाय जाबावगोनसो जोङो दा नै कमलजों आंजों थांगासिनो आरोना लोगोफोर थुरमुस फिथाइ लादोंमोन माखासेफ्रा आवगायग्रोबाय लांबाय था नै ओरै आपेल आंगुर थाइबें मोनजोबगोन आरोना खुसेर बिदिबो नै खिन्थु दामा एसे बारा जागोन आरोना हाजोआव फानफैनो नालाय दामा एसे बारा लाखायो लांबाय था भिडिअखौ थान्दा आइसक्रिम
ठंडा ठंडा आइसक्रीम इधर मिलेगा सब खुशर बिदी भी मिलेगा थक गया रे मैं साला अभी इतना हवा टाइट हो रहा है बाद में चलेगा तो बहुत ही थकेगा और क्या देखते रहिए वीडियो फार्स्टआवनो नै बिराद गोजौ खारो ना गाइसनिफ्राय हिमालय हाजो गाखोनाय बायदि मोनखाबाय आं बिराद गोजौ जाखायो नैबे फार्स्टनि माबायावनो सारियावनो फार्स्ट सारियावनो बेसेबांबा गोजौखा नै गाहायाव फार्स्ट सारियावनो बेसेबांबा गोजौखा जोंहाथ' गाखोबाय थाग्राखाय एसे एक्सपिरियेन्स दंखायो आरो ना आच्छा थ' गासिबो जों दा फाइनालि गाखोगासिनो आरो ना लागाव बेफोरखौ जों ओरै सिगां एक्सपिरियेन्स गोनांखाय गाखोबाय थाग्राखाय ओरै एक्सपिरियेन्स दङ आरो ना थुरमुस अखागासिनो मेंनानै बेखौ दाहाय जानोसै थुरमुस रायखर तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ होमबालाय माथो दहाय लेंहरनो होनलाबायखोना दहाय जौखायनो दहाय लेंहरनो होननाया बियो थ' गाइस जोङो दा रेस्ट लाखांनानै गाखोफिनगासिनो आरो ना जोङो थांसिगोन एबार आंथ' बै ससेनिफ्राय खारखासिगोनसो नालाय रावखौबो नेला नेलि गैला बे बावखुंग्रि फेस्टिभेलनि भिउ नै बियो ओमफ्राय नै जों जा हाजो गोजौआव फैहांबाय आरो ना गेजेर मोनसे बारा गोजान गैला गेजेर मोननो सादों ओरै थांसिगोन तो गाइस अभी हम बावखुंग्री पे पहुंच गए और हम अभी पार चल रहे हैं अभी कुछ दूरी पहुंचे और हम जाने वाले हैं सीधा ऊपर फाग्ला जागोनलै भिडिअ बानायगासिनो आसला जों बोरै गाखोनो गाखोग्राफ्रा फैयै फैनानै जोङो दा बावखुंग्रिखौ गेजेर मोनफैबाय आरो ना जोङो दा थांगासिनो मोनसिगोन माबा थांगासिनो जोङो दा दसे दंबावो दासो गेजेर मोनदों दा नै फैनानै नै दालां मोनफैबाय आरो ना गेजेर बेयाव दखान दं नै दालां खाथियाव दालांनो हागोन जों दा नैबेयावनो दै सोसिगोन आरो ना दै सोनानै थांसिगोन जोङो भिउ गाइस भिउ ओरैनो एक्टरफ्रा गाखोबोगासिनो दालानो बिथाङा नोंथां मा जाखो थ' गाइस जोङो दा फाइनालि गाखोखांसै आरो ना टिकेटनि मोनैसो बारा गोजान गैला नायलांबाय थादो भिडिअखौ जों फुरा एबार गोसो होनानै होग्लायथारबाय आरो ना चुप बिल्कुल चुप हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की दानी चुका यस मालाय नांगौ गावबागाव खामानि मावनानै गावबा गावनि आथिङाव गसंनानै गिदिर गिदिर फरायनानै देरहासारनानै साख्रि मावनानै गावबा गावनि न'खरखौ दाना जालांजोबबाय बैसागुआव होग्लायबाय जोङो दा बैग्रि लोंदों आरोना बैग्रि सुप 10 थाखानि 20 थाखानि लोंनो हागोन मेकआप बानायनानै 10 थाखानि मोनसे खाव लोंसै जों दा बैग्रि बिदै आरोना ओमफ्राय जोंना आदाया थाइसिगासिनो बिग्रि टिकेटनि मोनसे आरोना हनै गैखाला नैबे सारि मोनसे दंबावथारो बे सारि मोनसेखौ गाखोबानो टिकेटनि मोनबाय मोनफैबाय आरोना गाइस टिकेटनि फाइनालि गाखोग्राफ्रा हनै आयौ लाइन गाबोनथ' बांसिनसो जाबावगोन दिनैसो 13 एप्रिल ना गाबोन 14आव बांसिन जाबावगोन आरोना मानसिफ्रा लागाय मोनखाबाय
लासै लासै होख्लै गाखोदो बेल' आरोखिना गाइस लास्ट गाखोनांगौ मोनसे फाइनालि नै गाइस गाखोगासिनो आरोना ओमफ्राय नै मोनफैबाय मेङाखैबा जाला मन्दिर मोनफैबाय जोङो नायनो हागोन जोङो थिखिनि मोनफैबाय आरोना नै गाइस थिखिनियाव दङ ना मानसिफ्रा लोब लोबखा बुंनाङा थिखिनियाव गोजौनि भिउ बे गाहायाव थ'दो जों खनसे थांनायाव थ'दो जों बबेयाव थाङो बे एसे गाहायाव आयु नै गबागाव जागासिनो जादे लागाव माजाफ्रालाय बोरो नै लेससो होख्लायफैबाय जों दामाथ' बुंनां गैया 20 थाखा जाहैदों 10 थाखानि जिनिसखौ मा होनबावनांगौथाय अयनायनो खस्थ' गाखोबावदो आरो फैसा गारबावदो बैयाव ओरैथिं मा जायगा मोनहैयो एसे खोन्थाहरदो होनबावदो भिउखौ बै जों दा बैयाव गाहायाव थांनानै फट' खेबजागोन आरोना दा देखायगोन ओरैसे भिउ नुहुरबाय बै गोजौआव थिखिनिया हबेयाव ओमफ्राय जोङो नैबेयाव ओरै थिखिनि बारनानै ओरै मेथाइ जाफैदों गाहायाव माजा Yo. गाखोनानै आराम दासो सान्थि मोनफैदों गाखोखांनानै दा थांफिननायाव दुद्रुला थांसै ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ थावा बारा एसे गोखै एसे गोदैयानो ओमफ्राय बाराद्राय मा होनो एसे गोखै दब दखानदारा सोरमोन आं फैसाखौ लायफिनगोन आरोना गाइस भिउआ नायनो हागोन बेनो आरोना बावखुंग्रिनि भिउ जोङो फट' खेबखांनानै दा थांफिननो नागिरबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जों ओंखारलांफिनसिगोन बावखुंग्रि हाजोनिफ्राय नायलांबाय था गोजौनि भिउ मानसिफ्रा नैजोंनो गाखोहैगासिनो आरोना बैयाव गोजौ जाबाय थिखिनि जों दा थांफिननोसै आरोना ओंखारगासिनो जोङो जों दा मन्दिराव खुलुमहैनानै दसे मन्दिराव खुलुमहैनानै थांसै आरोना बावखुंग्रियाव फैदों जेला मन्दिरावथ' खुलुमलांखानांगोन ना बोसोर गोदानाव खनसे फैनाय बोसोर गोदाननि नामाव मन्दिराव खनसे खुलुमलांनानै थांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ ओंखारफिनगासिनो जों दा लासैनो गोगोम मेंबाय जों दा मन्दिर मोनफिनसिगोन ना खुलुमखांबाय जों आखायाव खाबोबाय हाजो गाखोनो नामा फोथाया नांलाजोब्बायलै आंना नै गाइस थाइबें जानोसै ना लागायफिनबाय ओंखारफिनबाय गोजौनिफ्राय दे लासै लासै गाखोबाय गाखोदो बै लासै आंना फोथायानो लवैनाय नांलाखाबाय दा सुफैसै आरोना आं दैजों गाहायाव एसे स' गाइस आङो दा ओंखारख्लायनायखौ बारा होबाय थाला भिडिअखौ आङो ससे काट खालामसिगोन आरोना दा लासै गाहायाव मोनहैनायखौल' ससेखौ होसिगोन आङो ज' नायलांबाय थादो जोङो फैनानै गाहाय मोनफैबाय आरोना गाइसनि दहायनि गाहायनि मन्दिर मोनफैफिनबाय जोङो फैबावो माखासेफोर मेंनानै जाला मोनबाय आरोना जों दा फोथाराव प्लेग्राउन्डआव मेला जादोंना एसे प्रग्रामफोर फेस्टिभेलफोर एक्सप'फोर जादों नालाय बेयाव हाबलांनानै एसे थांसै आरोना दसे थांनानै थांसै बेयाव हाबलांनानै नायलांबाय थादो भिडिअखौ बे प्लेग्राउन्डआव दा देखायहैसिगोन आङो भिडिअखौ दसे थांनानै सरि आङो होनफ्लांदों आरोना जों दा ओंखारफिननानै गाहाय मोनफैबाय थांफिनगासिनो आरोना जोङो बिहिर दासो मोनाब्लि बिहिर जाहांदों दिनै सान्दुंबो दुंबायना दहाय अखा हानायखाय बारा बिहिर नुवाखैमोन ओमफ्राय
जिखुनु गाबोन बांसिन जाबावगोन आरोना दाथ' ओरैनो एडभान्स गाखोफैग्राफोर फैग्रोबाय आरोना guys, ini bener road ना दखान गाइस नै मा हटेल दङ नै नायनो हागोन जाग्रा गोजाजों ओमफ्राय बैथिं एक्सपो दङ बिथिं थांसिगोन जों दा एक्सपोर्टथिं बे एक्सपोर्टथिं थांसिगोन आरोना थ' गाइस जोङो दा गाहायाव ओंखारखांनानै एसे बेरायदों आरोना नोंसोर देखायसै आं एसे मा फानदों मा मादों मा दखान दं एसे देखायजोबगोन आं एसे नायबाय थादोंल' ओरै दखान ओरै दालांजों थांसिगोन आरोना जों दालांजों दा नैबे दालांजों थांसिगोन औवानि दालां बानायनायजों ओरै जाग्राफोर दं बैयाव फट' खेबजाग्रा दङ बैयाव फट' खेबजायो आरोना मानसिफ्रा नैबेयाव खेबजानो गोसोबा ओमफ्राय फुल माबा माबि आरोना बावखुंग्रिनि गस्लाफोर बायनो गोसोबा नै बायफैनो हागोन गस्लाफोरबो दङ फानग्राफोर गस्लाफोरबो दंलाजोबो मा गोसो आर'नाइया हनै आर'नाइया मोजांथार सोरनोबा नांगौ माने गाइस आर'नाइया मोजां दंथारो नै बायफैनो हागोन नै बावखुंग्रियाव आरोना खिन्थु दाम गोसा जाथारगोन लागा ओरै अमा सेक होलालाजोबनाय दङ बेयाव गाइस दुरुं बोलायनाय खेला जानो नागिरदों आरोना सिगांबो जायनि खोलैनो देरहागोन खोमा नायनो बुबाय सोर गाइस ओरै नायनो हागोन खेला जाखांबाय आरोना ओमफ्राय नैबेथिं ओरै जानाय लोंनायनि दखानफोर दङ ओमफ्राय ओरै खेलानि बेयाव जादोंमोन आरोना जोब्बाय खेलाया आरो थ' गाइस जोङो दा हाजो गाखोखांनानै गाहायाव ओंखारबोखांनानै नै लामायाव थाबायगासिनो आरोना थांफिनगासिनो जों थारमाने न'आव थांसिगोन गाइस भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय स' बाय गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन